मेडिकेल हलखौ मोजां माबा लानानै डेट लानानै ओपनिं खालामनाय जाबाय। आंहा जाबाय डक्टर सरोज नार्जारी एज ए डेन्टेल सार्जन बेहाय फैगोन आं सार्भिस होफैगोन। आंना क'क्राझारावबो चेम्बार दङ ब्राइट स्माइल डेन्टेल क्लिनिक होननानै बुङो गार्ल्स स्कुल खाथियाव। बेनिफ्राय आं बेहाय फैगोन सप्तायाव खनथामसो फैगोन आं जेराव पेसेन्टफोर माबाफोर प्रब्लेम जायो हाथाइनि माने एनिथिं दे केन काम बिसोर फैनो हायो बेहाय जोंखौ कन्टेक्ट खालामनो हायो बे फार्मासियाव। ओमफ्राय बे फार्मासियाव जों सानदोंमोन गासिबो डिपार्टमेन्टनि जेसेबां डक्टरफोर दङ साप'ज डार्माट'लजि होन गायनी होन चाइल्ड स्पेशलिस्ट होन गासिबो डक्टरफोरखौ जों एभेलेबल खालामजोबगोन आरो नानान्थ धरननि लेब टेस्ट होन मुलिफोर होन बेहाय एभेलेबल मोनजोबगोन नोंथांफोर। स' जों बेखौनो साननानै बयखौबो बे मोजां डेट लानानै जों अपेनिं खालामनाय जाबाय बे सार्भिसखौ जाहाथे दिनैनिफ्राय जों सुरु खालामनो हायो आरोखि नोंथांमोननि अननाय माबानायखौ जों खावलायहरनाय जाबाय। गुबुन गासिबो डिपार्टमेन्टनि नों गायनी होन डार्मा होन मेडिसिन होन आइनि होन गासिबो डक्टरफोरखौ जों बेहाय एभेलेबल खालामजोबगोन। नायनायजों लोगोसे बेयाव ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदा नायनायजों ट्रिटमेन्टजों गासिबो मेडिसिनबो बेहायनो मोनगोन लेब टेस्ट मा होनो ब्लाड टेस्ट आरि गासिबो बेहायनो मोनजोबगोन। आच्छा बेनि लकेसना जाबाय कारिगाव मेन तिनालि हाइवेनि एकदम जास्ट नांजाबनाय महिन्द्रा ट्रेक्टरनि श'रुम दङ बेनि जास्ट साइडआवनो नोंसोर फैबानो डाइरेक्ट हाइवेनिफ्रायनो नुहुरगोन आरोखि कारिगाव मेडिकेल हल माबानाया नामा आरोखि। नैबे कारिगावआवहाय नोंथाङा दिनै कारिगाव मेडिकेल हलनि मोनसे फार्मासि मा फाहामथायनि सुबिदा दं? आच्छा जों दिनै बेखौ अपेनिं खालामनाय जाबाय। थ' बेहाय जों सानदों बे गामिनि ओनसोलनि जेसेबां माने मानसिफोरनि माबा पाब्लिकफोरनि जेसेबां मेडिकेल प्रब्लेम बा हेल्थ इस्यु थायोबा बेहाय फैनो हागोन। बेहाय আমি নতুন করে ইয়াতে কারিগাঁৱত সব ডক্টর মিলাই পেলাই ফার্মাসি এটা খুলিছোঁ। তো আপনার কারিগাঁও রাইজৰ ভাল হোক তাৰ কাৰণে ভৱিষ্যত চেষ্টা কৰিছোঁ যিমান পাৰিম চেষ্টা কৰিম। ট্ৰিটমেণ্ট কি লাগে সব আহিলে হ'ল আৰু বাকী আপোনাৰ মেডিকেল কলেজৰ ডক্টৰ কাৰোবাৰ যদি যোগাযোগ কৰিবৰ কাৰণে লাগে তো মেডিচিন যোগাযোগ কৰা বাকীখিনি যিমানখিনি পাৰোঁ চেষ্টা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। এতিয়া আপোনাৰ ডাৰ্মা পাব স্কিনৰ ডক্টৰ পাব মেডিচিন ডক্টৰ গাইনী চাইল্ড স্পেচিয়েলিষ্ট তো গোটেইখিনি পাই যাব। ডেণ্টেল স্পেচিয়েলি ডেণ্টেলো আছে সব ডেণ্টেলো অলৰেডি লোৱা আছে আৰু বাকী যিমান নৰ্মেল টেষ্ট ব্লাড টেষ্টখিনি গোটাই হৈ যাব ইয়াত এনি টাইম পাই যাব। ইয়াতে কাৰিগাঁও নেশ্যনেল হাইৱেৰ মহেন্দ্ৰ শ্ব'ৰুমৰ অপজিটত আহিলে কাৰিগাঁও ৰাইজে আহক অলপ সহযোগ